बाब मानो खिनो हासुनो ओंखारबाय थायो आंलाय बे बानलु खेबजांदों थाबा लासिंसिं गारि दोनथ'लायनानै बिदि खिनो ओंखारनांगौ जाबाय आरो हालाहाय आंजोंबो आयौ बाला आंखौ नाहरगासिनो दङ बेलाय बानलु नाहरनाङा दालासो मोनबाय आं फारसेथिं उदै गाज्रि फारसेथिं बानलु खेबजां माइ बारियावनो होनानै हैथानिसै आंबो उपाय गैला बानलु बेफोरबायदिसो चकलेट जानांगौ दा नोंलाय मानो सिगारेट सोबबाय थायो आरो आंनि खोथाखौ मानिनायनि थाखाय थेंक इउ स माच बानलु बेदां नों आंनि खोथाखौ मानिनानै चकलेट सोबनायनि थाखाय जेब्ला गाज्रि बुस्थु जानो लुबैयो अब्ला बेफोरबायदि हुदाखौ बाहाय आरो सिगारेट सोबनायखौ खम खालाम हायोबा गारथार जोंलारि आरो खोथा बुंनायफोरखौ एसे गुरै खालाम गोरा गोरा रायलायनाङा मानसिफोरजों मिथिबाय ना हनै दुलुरा उदैया गाज्रि जादोंनो बेखौ मोजाङै लांबानो जाबाय जागोन दे आयौ सोरजों रायलायदोंहाय बेलाय हारसिंलाय बानलु सोरजों रायलायदोंमोनहाय नों आच्छा नोंना उदैया मोजां जाबायना जायाखै दाबो उदैयानो मोजां जायाखै आङो दिक्कि सिङाव हाबहैनोसै दे नोंनि गोसो दिक्कि सिङाव हाबै ना मायो मानो होनोब्ला आं खिफिनो ओंखारबाय थादोंहाय बेनिखायनो आं दिक्कि सिङाव हाबनानै थाहैनोसै उनावहाय आंखौ दाय होनाङा दिक्कि सिङाव थाहैबानो जाबाय थां हाबै थां जागोन दे बे दिक्कि सिङाव हाबबा आं हां थोनो थोनो जानानै थैबालाय बे नोंनि प्रब्लेम आं दिक्कि सिङाव हाबाय गाज्रि मोनाबा नों मास्क गानगोन ना मानो होनोब्ला आं दा खिफिफ्लांबाय थागोन गेसावनो नोंनि कमप्लेनखौ खोनासंनो बाबाय आं सिरि सिरि गारि सिङाव जिरायनोबा जिरायहैथां जागोन दे बाला न'आव माला मोनहैनांगौ जाखो बिदि खिनो ओंखारबाय थाबालाय खिनोबो ओंखारदों गेसावबो खिफिदों माबायदि जाखो जियानो जाया मानो हमथाथारनांगोन हमथानानैबाबो मेथाइ खननानैबाबो न'सिम थांथारनोसै आं सान हाबैनि सिगां न'आव मोनहैयाबा आब' दुमफावआ रायगोन आंखौ बानलु बेदांनि जानानै टेनसनबो जाफाबाय आंनि खिफिनायखौनो मोनामबाय थानांसिगोन आरो बियो जारलासोहाय दै ओहायो गजाइमास आंनि मुङा मिनाट' नागासाकि एसेबां मोजां माबोरै बर' रोंगौ नोंलाय माने आंनि आबैया बर'मोन आं आबैनिफ्रायनो सोलोंनानै बर' रावखौ रोंदों जोबोद मोजांनि बाथ्रा होमबालाय एन्टनिय नोंथांनि आथिङा माबोरै जादों दालाय एसे एनै थाबायनो हायो अब्लाबो साहारानि गोनांथि दं नोंथाङा सानसेयाव 2 मिनिट बा 3 मिनिट गसंनानै थानो हानाय बायदि खालामबाय थाबानो जाबाय बाखि आं नोंखौ हेफाजाब होबाय थागोन आरो दान्दिसेनि उनावनो नोंथांनि मुलि जानायनि टाइम जाबाय आरो माबाफोर नांगौ जायोब्ला आंखौ गोसोखांबानो जाबाय आंनि मुङा मिनाट' नागासाकि गोसोखांनानै कल खालामबानो जाबाय आंनि नाम्बारखौ आं दाहाय लिरनानै होगोन आरो आं बे बिल्डिं खाथियावनो थायो जागोन दे दसे रेस्ट लाथ'दो होमबा मिस्टार एन्टनिय आं थांनोसै थेंक इउ मिनाट' मिथिना मोननाय बायदिब्लाथ' जोंलारिया दिनै जापान फारसे मोनफैगोन मा आं थारैनो जोंलारिजों मोगा मोगि जानो हागोन ना जाय जोंलारिखौ आं जोबोद खस्थ' होबाय आंनि थाखायनो बेनि न'खरनि मानसिफोरा दुखु मोनबाय बेजों आं मोगा मोगि जानानै आं रायलायनो हागोन ना जेराव जोंलारिया गोबां बार आंजों रायलायनो नागिरदोंमोन आंसो इगनर खालामदों जोंलारिखौ अब्ला आं जोंलारिनो मा फिननाय होगोन जेब्ला जोंलारिया आंनि गुबै बाथ्राखौ मिथिगोन आं दि जोंलारिखौ बावाखै आंनाव दा मोनसेल' मिजिं मोनसेल' सिमां दंसै जोंलारिया जेरावखि थाया मानो मोजाङै थाबानो जाबाय बेनि आन्दोआव थानानै आं जेब्लाबो बेखौ हेफाजाब होगोन जोंलारि वेलकाम टु जापान बाला खिफिलायबाय आंनि बे खिथुआ मानो खिफिबाय थाखो बाबाय आं बानलु खेबजाङासो खस्थ' मोनलायथारबाय आंनि थाखाय माखौ एसेबां नायबाय थादों आंखौलाय गाबागाव मा खामानिखौ मावदों बेखौ फोजोब आंखौ निमाहा होदो बानलु आं खिफिबाय थाफ्लांबायहाय आं नोंखौ बुंखाबायना नों जि खामानि मावदों मावबाय था खिफिनो ओंखारदों खिफिबाय था नाथाय नों खस्थ' मोनगोन ना आंखौ खस्थ' मोनगोन होननानै मिथिदोंबालाय मानोथो दहायनिफ्राय खिफिबाय थादों टाइम मथे जाया लोङा मानसिफोरा बेफोरबायदिनो जायो आं फुङावनो खिखायोहाय बानलु बे गुवाहाटीनि पिज्जा ना मा होनो बेखौ जानानै उदैया
गाज्रि दे बानलु नों गाज्रि मोननाङा दे फेरेपे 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 फे थाराथा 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 था मैदेरा सुननाय गैया गराया लाजाय गैया दामोनदानि बिहामजोआ लाजिनो रोङा ओंख्रिखौबो संनो रोङा फेरेपे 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 फे सैमाया खियो अमाया हासुयो मानसिया बेखौनो जायो फेरेपे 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 फे थारेदे थेरेदे थेरेदे थे आलि गोरलैयाव जिबौ दं जिबौनि सायाव एम्बु दं एम्बुनि सायाव थाइगिर फिथाइ गोलैदों थाइगिर फिथाइनि सायाव थेरेदे थेरेदे फेरेपे फे सैमाया थांदों कलेजाव कलेजनिफ्राय फैनानै बासाव गाखोदों अखा हादों बिनिफ्राय सिथ्लायाव फिस्लायदों फेरेपे फेरेपे थेरेदे थेरेदे फेरेपे फे थोद दुलुर बेनो दहाय मा खालामबावनो आं गारिखौ माबार दाब्रायदो आं बोरैबा मोनबाय आरो बानलु खिनोबो ओंखारबाय बानलु मा जातनि मानसिलै नों दुलुर मा दसे दसेनो खिनो ओंखारनाय खिफिनो ओंखारनाय माथो खालामबावनो बानलु उदैया लागाम थायाना खिथुआबो लागाम थायाना गावनि गोसो बायदिसो मावो जाबाय जाबाय बारा बुंनाङा एसे सिगाङाव पेट्रल पाम्प दङ बेवहाय लाखिनानै होगोन आं आंनाव उदैया जाला खिनो ओंखारबाय बानलु मा लामा गेजेराव खिगोन नामा नों पेट्रल पाम्प दङ बिसिम लाबथाबानो जाबायना आं लाबथानोबो हाला बानलु सिरि सिरि था ओइ बानलु बहा थांदों नों गुवाहाटीयाव गुवाहाटीयावलाय मानो थांदों नोंलाय हा बानलु जोंलारिया जापानाव थांनायखौ दोनहैदोंमोन आं जोंलारिया जापानाव थांनायखौ दोनहैदोंमोन नोंहासो दोनहैबाय आरो उनाव फैनानै रायलायगोन आं दुलुरा खिफिनानै डिस्टार्ब खालामगासिनो आंखौ दुलुरबो अके बाय हाबां आंनि घड़ीखौ नुदों नामा नों ना गासैबो बुस्थुखौ आंनावल' सोङोहाय नोंलाय गाबागावबो नागिरना गाननांगौ आरोहाय आच्छा माथो जाखोब्रा सोरबा माबाफोर होनदों नामा जोंना बानलु बेदाङा मालाय जोंलारिखौ गुवाहाटीयाव दोनहैदोंनो आरो दा दुलुरखौ लानानै फैगासिनो सिख्ला मानसि नायनो बाग्राया हिनजाव मानसि नायनो बाग्राया बोरै सिख्ला लानानै दोननो लांलाय लाबोलाय खालामगासिनो बियो मानसिनि साननायालाय बहाथो मोनसेयैनो थाबाय थानो अब्लाबोहाय बेथ' हिनजावसा मानसिफोरखौ नायनो बाथारग्रा जाबायमोन माबोरै दोनहैखो बेलाय हा सन्थलानि फिसाजोखौ एसे थाल लायाबा जासिगोन फिसालाखौ लोगो नालाय दोनहैबाय आरो गामि खाथिनि मानसिखाय बेखौलाय माखौथो एसेबां सानबाय थानांगौ जाखो बांद्राय जेबोथ' सानाखै आं साननायालाय होमबाबो मा साननानैबा दोनहैखो बेबा गुवाहाटीयावबा आरो दुलुराबो खिफिनानै होबाय थादोंनो दाबा मा जानानै फैगासिनो बिसोरबा दा फैनानै लोमजाफैयाबानो जाबाय बेयो बानलुआ ओंखामबा जादोंना जायाखैथाय खमसे खमथ' खोन्थालांनो हायोना बे गुवाहाटीयाव थांदों होननानै गावनि गोसो बायदि मावग्रा जाथारबायहाय सेंग्रा देरनायखाय बानलु बेदां आं गारि सिङाव जिरायनो हाथ'ला खोमाहाय दसे बेवहायनो थाथ'नि बाहेराव नोंनि थाखायनो आंना गोबाव जागासिनो मिथिबाय माथो खालामनो खिनो ओंखारगासिनो आरो खिफिनायाथ' आच्छा नों आंखौ नुबाल' खिफिनो ओंखारो नामा हा दुलुर नङाहाय गाज्रि बुस्थु जानायखायसो आं खिनो थांफिनि नों थाथ' दे बे बारावबा आं नोंखौ नेबाय थानो हाया खाथियाव फार्मासि दङ बेनिफ्राय हागिस बायनानै लायथां आं नोंनि बखालि नङा मिथिबाय नोंनि खिनाय हासुनाय नेबाय थानो आं बेनिखायनो खाथियाव फार्मासि दं बेनिफ्राय हागिस बायनानै गारनानै ला बिनि उनाव मा खालामो खालामबाय था ओइ बानलु नों माबायदि खोथाफोरखौ केजुवेल बुंथारखोहाय आंलाय बोरै हागिस गाननो दे आं मा मिथिगौ माबार हागिसा गान बेनिफ्राय गारियाव गाखो नङाब्ला जों दिनै न' सहैनाय नंला जागोन दे जागोन आं हागिस बायैनि फैसायालाय आंनाव दंखायो एसे बेनि थाखायनो खर'आनो गोथां सागुलायबाय मा एसे खिफिनो हायोलै मा जादि सिख्ला बेलाय मानसिया केसेबां खिफियो नामा खिफियो मालाय गोदाव सोराव न'आव सोरबा दङ ना माथो थफिरामखौलाय बे न'आवनो भारा लानानै थादों होननानै मिथिना मोनदों आंलाय बहा थांखो बेलाय खर' गाज्रिया थफिराम बापावै सोर फैदोंलै दिनैलाय आंनि न'आव आंनि दरखंआव मा लांनो फैदोंब्रा बिफा बोराय मांथाव आंनाव हले जेबो गैयालै आरो नों हरनाय बुस्थुखौबो आं हरफिना आं नोंनाव जेबो लांनो फैयाखै नोंलाय मा होनो हानो आंनोलाय आरो नोंनि खर'नि थफिया गोमालायबाय नामा मा आंनि खर'नि थफिखौसो लांनो फैदों नामा
आंनोलाय नोंनि टफिखौलाय मानो नांगौ आं मोनसे खामानि लानानैसो फैदों सिगांग्रो थां टफिया लाहैदां खर'आव आरो मानसियालाय मानो गस्ला गानाखै दासो दुगैखांना फैनाय मानसियालाय बोरै गस्ला गाननांगौ जाखो आरो आं न'आव थाबा गस्ला गाना जायखिजाया बुंदोल' बिफा बोराय मांथा मानो फैदोंमोन खोनासं टफिराम नोंनोथ' आं 50 बिगा हा हेगारनानै होबाय औ ओमफ्राय माथो जाखो आरो नांबावगौना आंनो जिखिनि हा मोनदों बेखौनो मोजां बाहायनानै जादो नोङो आरो आङो मोनसे खोथा लानानैसो फैदों न'आव फैफिनदो आरो पलिटिकेलनि खामानियाव ओंखारदो नांथारालै आं पलिटिकेलाव ओंखारालै आंनि नामै मुर्ति बानायनानै फुजा खालामगोन होनबाबो आङो पलिटिकेलाव ओंखारा नों मानो बिफानि फंसेबो खोथा लाया टफिराम बिहामजोआ दायो देहायाव दङ गथ' मोनसिगोन नों बिहामजोखौ लानानै मा खालामनो सानदों गावबो मोजां भबिष्यत होनो रोङा आरो बिहामजो फिसाफोरखौबो खस्थ' होनो नागिरग्रा आं बिजनेस मावगोनब्रा दखान होनानै जागोन माबा मोनसे खालामगोन आं पलिटिकेलाव ओंखारालै मा थिक पलिटिकेलाव ओंखारनानै पलिटिकेलनि माखासे जाहोनफोरनि थाखाय खैसारफोरनि थाखाय आंबो गाज्रि जानो हागौना बेनि थाखायनो आं पलिटिकेलाव ओंखारा नोंनोथ' माला आंनि खोथा लागोन टफिराम बिहामजो फिसानि खोथा सानोबा न'आव थौफिनदो आरो पलिटिकेलाव ओंखारदो आं पलिटिकेलाव ओंखारा नांगौबा आं नोंजोंनो नांलायगोन बाथ्रा दान्थेलायगोन होनबाबो पलिटिकेलाव ओंखारालै आं नों गावनि बिफाजोंनो बेफोरबायदि नांलायनो लाजिया नोंबो गावनि फिसालाखौ बेफोरबायदि बुंफैनो लाजिया आंलाय मानो लाजिनांगौ नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों पलिटिकेलाव ओंखारनांगौ नोंहा आं ओंखारालै ओंखारा आंनि फिसाजो देनां जुनियर टफिरा मा खालामदों नाथाय आं पलिटिकेलाव ओंखारालै नों जुदि नोंनि फिसाखौ मोजां जाजानो लुगैदोंबा न'आव थाबैनो फैफिन जों नोंखौ नेनानै थाबाय थागोन आं थाङालै आफा आं थाङा जेब्लासिम आं माबा मोनसे मावनानै देखाया नोंनि खाथियाव नुजाहैया बे खोथाखौ नों बुंबायानो थायो आंनि खाथियाव नुजाहैया होननानै दाहायनो नुजाहैगोन नोङो आइ समायखिराखौ मावफुंनो हाया बेवहाय समायखिराबो लानो नाङा मिथिबाय टफिराम आरो गोसोआ सोलायोबा न'आव थाबैनो फैफिन आं थाङालै आं गैया बेयाव आंलाय पलिटिकेलाव हाबनानैलाय मा खालामनो आंना पलिटिकेलाव हाबा मानसिफोरखौसो बुनो गोसो जागोन हिनजाव लाखाना खारनाय फट' भिडिअ भाइरेल जालाबायनाय बिसोरखौसो नागिर बुहैफ्लांबाय थागोन आं बेनि थाखायनो आं पलिटिकेलाव हाबा पलिटिकेलाव हाबनाय माने मानसिफोरखौ दामला दुमलासो खालामनाय आंनाबा बेनिखायनो आं पलिटिकेलाव हाबा ना रायजोफोर सोर मा होनो आरो अननानै नोंथांमोना धोरोमखौ लानानै कमेन्ट खालामा जोंहा बेवहाय धोरोम सोदेरनो गोसो जाया थेवबो धोरोमखौबो लाबोफानांगौ जायो गोबां रोखोमनि धोरोम मोजां मोनग्राबो दं गाज्रि मोनग्राबो दं गासैखौबो लोब्बा लाखिनायानो बेनिखायनो माबेबा मोनसे धोरोमखौ लानानै जोंनि धोरोमाव बिदि गैया नोंसोरनि धोरोमाव बिदि दं जोंनि धोरोमाव बेफोरबायदि जोंनि धोरोमाव बिदि होननानै गासैबो धोरोमनि मानसिफोरखौनो बुंहरदों आं बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम मानो होनोब्ला गासैबो धोरोमावनो मोजां मानसिबो दं गाज्रि मानसिबो दं पार्टिकुलार मोनसे धोरोमावल' गासैबो मानसियानो मोजां बेफोरबायदि नङा मिथिबाय ना बेनिखायनो बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम होमबालाय लाइका मोनसे होनानै गालांदोलाय दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनो गैया दाउ खानजं आबै खानजं सोर सिख्लाफोरा आंनो मेसेज हरखुमायोब्रा आंनि मिन्थिनायावथ' नैबेथ' आमुखि एक्ट्रेससोलै नोंखौ नुब्ला बिखाया हां सरथे मोनो होननाय फिल्मनि एक्ट्रेससो माथो बेलाय एक्ट्रेस मानसिजों लाइन मारिनायनि र' एक्ट्रेस मानसिफोरनि गोसोआ माबायदि जायो नायनि फन हरनि र' गाबोन आंनि क्वार्टाराव फैगोन ना फैया होननानै हेलौ नों बर' फिल्मनि एक्ट्रेस रुमबां नङा होनलाय औ नंगौ आं अमा राजा होनदों अमा राजा पलिटिकेल लिडार अमा राजाया सिनायोना आंखौ औ सिनायो नोंनि सोमोन्दै जोबोद खोनाबाय थादों आच्छा रुमबां आं नोंखौ लोगो हमनो सानदोंमोन नों आंखौ लोगो हमनो हागोन ना बाखि नों जेबो साननाङा नों जेखौ बियो बेखौनो होगोन नोंनो ब्रेन्डेड दख'ना नांगौ ब्रेन्डेड गस्ला नांगौ गासैखौबो होजोबगोन मा नांगौ गासैखौबो होजोबगोन खालि नों आंखौ खेबसे लोगो हमफैदो बास नाथाय मानसिफोरा मिन्थिबा माबा मोनसे सानगोन मानसियालाय सानबाय थाखायो साननाया सानबाय थाथों जेबो नङा खालि नोंखौ सोरबा माबा मोनसे बदनाम खालामोबा आं दङ ना जागोन दे माला लोगो हमहैनांगौ नोंना जेब्ला शुटिं गैया आंखौ खबर हरबानो जाबाय बाराबा गाबोन समफोर लोगो हमनो हागोन गुवाहाटियाव थांनानै ना मा होनो जागोन दे अच्छा बारु थाइबानि लारु नों आंनो फन हरग्रो नाङा आंसो नोंनो फन हरगोन दै आरो आं गुवाहाटियाव नोंखौ लोगो हमहैगोन नों दा गुवाहाटियावनो दङ ना आं गुवाहाटियाव गैया आं एसे बाहेरावसो दे होमबालाय आं गाबोन समफोर गुवाहाटियाव थांगासिनो नोंखौ लोगो हमगोन बास बाहेराव गालि दंफैयो गालि माने दरजा गालि बेखौथ' आं दिनै लिंहराखैमोन ना मानो फैदों बेलाय दा दसे उनावनो मिथिं जानो दं आंहा मानसिया बस मानो फैदोंथाय नोंखौ इमारजेन्सि नांगौ होननानै बुंदों थां थाबै लिंनानै लाना फै अके बास साला एखनबा समाव सिख्ला सासेबो सौग्रावा एखनबा समाव होंगो दोङो दाथ' एक्ट्रेस मानसिखौसो हमनो नागिरबावदों आं मेगन साग्राफोरा साबाय थाथोंसै आङो थुङै आंनि फिसालानि खर' खोमायावल' दाम मोनहैथों बास बेल' बुहुमनि गासैबो मानसिजों जुजिनो हागोन नाथाय गावनि फिसालाजों बोरै जुजिनांगौ जाखोब्रा बास लाबोबाय आं गुमै ओइ दरजा गालि नों बेफोरबायदि खावला नुजाफैनाङा मिथिबाय ना आं नोंखौ फन हरबाय थादों नों मानो रिसिभ खालामाखै नोंलाय माला फन हरखो आंनि नाम्बारजों फन हराखै बेलेग सोरबा सासेनिजोंसो हरदों नोंनि फनालाय मा जाखो दाखालिसो आं नोंनो फन मोनसे बायनानै होदोंमोन ना फनखौ आङो दोनखोमानांगौ गोनां जादों नागिरबाबो मोनाखै बहा दोनखोमाफ्लांना लाखोथाय ओइ सेदे ओमफ्राय
ओमफ्राय गारियाव दाखालि नोंनि दुर्गा फुजा बायना होनाय गिफ्टफोरा नोंनावनो दङमोन ना बेखौ हरफिनदो आंनो आच्छा बारु थाइबानि लारु बावाखै होनबा नों बेखौ मानो बावनांगौ जाखो जों सिख्ला मानसिफोरा गिफ्ट होनायफोरखौ बावो नामा हरदो ओइ नेवला गिफ्टआ दङ नामा लायलाय अके बस आरो दिखि सिङाव दं नोंनि गिफ्टआ दाबो गिफ्टखौनो सानफ्रामबो गोसोखाङो आं गुमै आरो आंखौलाय नोंखौबो एखनबा सम सम गोसोखाङो आरो होमबालाय माथो फै बामनानै लानि आं दसे आं बामजाया गुमै मानो बामजाया आं नोंनो एसेबां दामि दामि गिफ्ट बायनानै होदों नों आंजों बामजाया आरो फै बामनि र' होमबालाय ये हुइना बाद लान्जाय थेम्पाट पाउट मा एसे मोजांब्रा नोंनि जानजियालाय बस नै गिफ्टआ हर आंनिसो बियो गुमैयाव मा राजा आं थांनोसै आइला गिफ्टखौ मोननाय लोगो लोगो खारथारनोसैबो नोंहा मिथिं दङबालाय दसे उनाव बेनिखायनो थांनोसै आच्छा दे ओमफ्राय नेवला औ बस नों मानो एसेबां थाब फैनांगौ हो आंहा दरजा गालिजों दसे रायलायगौमोन ना निमाहा होदो बस गोरोन्थि जाबायब्रा ओमफ्राय बस नोंखौलाय सिख्लाफ्रालाय मासे मोजां मोनोब्रा आंखौलाय माथो रावबो मोजां मोनालाय नोंखौ रावबो मोजां मोननोबो नाङा नों आंनि बिनानाव दावदैखौनो गोसो थोबाय था बेखौनो अनबाय था नाथाय बेथ' आंखौ अनाना दाखालिबो नोंनि बिखुनजोआ बस आंखौ सोबादों हा नोंखौ सोबादों औ बस आं बिराद दुखु मोनदोंलै बस आंखौ बिदि सोबानाङामोन ना बस आं नोंखौ मोजां मोनो बस नोंखौ मान होयो बेनिखायनो आं जेबो बुङासै आरो दावदैनि खाथिराव आं सोबा जानानै थाबाय दा नोंसो मा खालामो बस अन्नानै बुङै थांलै आंखौ बिदि सोबानाङा होननानै आच्छा बारु थाइबानि लारु दा मोनायाव थांनानै बुंहैगोन आं आंबो थांफागोन बस जागोन दे आरो दिनैनिफ्राय दावदैजों आंजों रायलायबाथाय नों गेजेराव हाबफैनाङा आरो आंनि सोमोन्दै रावबो खोन्थाना दै आंनि खोथाखौ खोन्थाखायाब्रा बस आंलाय मानो खोन्थानो नोंनि संख्रि जानानै ये हुइना बाद लान्जाय थेम्पाट पाउट Yes, boss. आंलाय माथो हागिस गानबाबो खिनो ओंखारगासिनो खिफिगासिनो दिनैनि बायदि लासिंसिं जिबनावबो जाफेराखै खोमा आं बानलु बेदां सरि माथो बुंनो खिथुआ राजा लामासोना बेनिखायनो ब्रं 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 थांफ्लां ओमफ्राय आं दा खिनो ओंखारबावबायसो बानलु गारिखौ लाखिदो ना प्लिज न'आनो मोनखासिगोन आरो मानो लाखिबावनो आं लाखिनो हालाय आं हागिस गानबाबो खिनो ओंखारो दे प्लिज बानलु माइबारिया लाखिलाय प्लिज मा एसे डिस्टार्बलाय जागोन दे अके थेंक इउ बानलु मावाबा नोंखौ मानो लिंहरदोंमोन माबाफोर दुस्थ मावलायबाय नामा नोंलाय ओमफ्राय मा दुस्थ मावनांगौ जाखो नै माबा जाखांलायबाय नोंहा बिदि गोलाव गोलाव रायलायनाया माबालाय खर' माथानि रायलायनायाल' जाखांफैबाय थाबालाय माथो खालामबावनो हामगौ नामा मालायनि रायलायनायखौ सोलोंनो दा खोन्थाया मानो लिंहरदोंमोन नोंखौ आं माथानि रायलायनायखौ सोलोंनायखाय लिंहरदोंमोन माथा बिमाया आयो मानो बिदि आबा मालायनि रायलायनायखौ खोनासंनो हामा मिथिगौ ना आबा औ मिथिबाय होमबाबो मा खालामनो रायलायनायानो बिदि जाबायबा जाबाय माथा जाबाय थानांला नोंसोरो थांदो आथिं आखाइफोरा सुनानै लेखाफोरा नायहैदो जागोन दे मा सोलोंब्रबो दसेनो आरो मालायनि रायलायनायखौलाय मानो सोलोंफानानै बिदि जानांगौ जाखो मानसिफोरानो थिग नंमारला आइ नै बहा थांनायमोन नोंलाय आंलाय नोंखौ न' सिङावसो दङ सानदोंमोन आं लोगोफोरजों सेलफि लानो थांदोंमोन रिल्स बानायनो थांदोंमोन अफ्रि रानिनि गस्लाखौसो गाननानै थांखो ना माखो नङा माथो आंहा गोदान बायदों ओमफ्रायलाय बे बेगखौलाय बबेनिफ्राय मोनखो नोंलाय बेगा आब' जोंलारिया जापानाव थांनायनि सिगां आंनो गस्ला लंपेन्ट पेन होनानै गालांखादों आयै आबा खालि हिनजावनिल' गस्ला गाननो लुगैग्रा मानो होनोब्ला आङो गावदां दैमारिखौ लोगो हमनो नागिरदों थाबैनो बेनिखायनो रिल्स बानायखादों आंहा गावदां दैमारिजों देनां आराम रिल बानायहैनो होननानै सोरथो गावदां दैमारिहाय आं नोंनो मालाबा खोन्थागोन दे जाबाय दे आबा जाबाय न' सिङाव थांनो थां मा जाबावगोन गथ'फोरजोंबो माबा बिफा गैयियाव आंनि खर'खौ बिसोरनो जाबाय थासिगोन आरो बिफायाबो बिसोरा खामानियावनो बेस्थ'थार न'खरनि खोथाखौबो खोन्थाहरबाय थाजाया गोजां बोथोर सफैबाय हा बन दाननांगौआ गाबोन एमाव आबायाबा दानगोना दाना बाहेराव अर सायनो दाना मालाय अरबो सायला गावबागाव रुम सिङाव हाबनानै कम्बल सिङाव मबाइल नायबाय थाग्रा जाबाय बानलु बेदां नों न'आव थांग्रोनबा थांग्रोदे आं थाबाय थांनोसै बेनिफ्राय बांद्राय नाटक खालामनाङा खिनोबा खिहैथां अके माबायदि उदैलै बेनालाय आंजों थाबाल' खिनो ओंखारनाय खिफिनो ओंखारनाय आयो माइबारियाबो माइसो गाहायहाय बालनि बोरैबा बानलु बेदां
जोंलारिया बबेसिम सहैखोथाय बेनि फ्लाइटआथ' गाबोन फुङावसो सहैगोन जोंलारियाबो आंखौ खबर लागोन ना लाया जापानाव थांनानै बियो आंखौ बावगाराथ' ओरैनोबाबो बियो आंखौ फ्रेन्डशिप बायदिखौनो खालामनो सानखाया एन्टनिय'नि थाखायनो बेनि थाखायनो बियो आंखौबो नायफिनला बेनि लाइफआव मानो एन्टनिय'आ फैनांगौ मोजां मोननो हायाबा मानो गोसो थोनोबो नागिरनांगौ बे एन्टनिय'आ खिबा गोसोखौ मोजां मोनलायलायो ओमफ्राय दा दसे थांबाबा खिनो ओंखारलायगोन बे बानलु बिदाङाबो गारनानैबो थांला गामि खाथि मोनफैखाबायमोन थाबाय थाबाय थांनायसिम नां मोनाबाबो लोगोफोर भिडिअखौ जों गोबाव खालामनो गोसो गैया नालाय जोङो डाइरेक्ट जोंलारिखौ जापानाव मोनहैनाय होखानोसै नोंथांमोना साननाङादि जोंलारिया दसेनो माब्रै जापानाव सहैगोन होननानै दे अब्ला भिडिअखौ नोंथांमोना एन्जय खालामदो मोजां नुदोंबा लाइक मोनसे होनानै कमेन्ट मोनसे होनानै गालांदो गाबोन फैफिनगोन बाय बाय वाव थारैनो जापाना मा एसे मोजां हादोर सोरगिदिं जेरावबो साफा ओरैबायदि मोनदों जे जोंनि भारत हादरा जापाननिफ्राय 100 नङा 200 बोसोर उनाव दं एफाग्राब डिसिप्लिन एफाग्राब मोजां लामा सामा मानसिफोरा होंगो दोंगोबो जेबो खालामा आरो हरनबो दामा माने इसेबां मोजां जापानालाय बास मेट्र'फोरावबो नों गाखोगोन आं गाखोगोरगोन बेफोरबायदिबो जाया डिसिप्लिन माने ओरैबायदि डिसिप्लिन जायो नामा हादोरा ओमफ्राय बेफोरबायदि एफा मोजां बे हादोरालाय आं माब्लाबाबो सानाखैमोन आं जापान हादोराव फैनानै सोलोंथाइ लानो हागोन थेंक इउ आइ आरो आफा आं दिनै नोंसोरनि अननायाव जापानाव मोनफैबाय आं गोसो होनानै फरायगोन आरो बेनिफ्राय मोजां सोलोंथाइ लानानै नोंसोरनि खाथियाव थांगोन आयै अब्लासिम नोंसोरो न'आव मोजाङै थाबानो जाबाय नै आंहा जायगाखौ नायनानै बावगारलांबायसो हस्टेलाव थाहैनांगौआ थाबा हस्टेलावबा माबायदि मानसि लोगो मोनहैगोन आंबा एन्टनिय' सेनपाइ आं जाय हस्टेलखौ नागिरदोंमोन बेनो बै नुहुरनायानो गार्ल हस्टेल आंखौ बे जायगासिम लाबोनायनि थाखाय थेंक इउ मिनाट' आरा जेबो नङा दे आंबो हाब बर'खासो ना जोंहानि आबैया बर' आंनि आइ आफाया पियर जापानिसबाबो आंनि आइनि बिमायाथ' आबैयाथ' बर'सोना बेनिखायनो बर' सोलोंनानै लादों आं मालाबा थांगोन आं नोंसोरनि आसामावबो नों दासिमबो जोंनियाव थांफेराखै होमबा गैया आबैया आं उन्दैबानो थैदों होमबा नों बर' भाषाखौ बोरै सोलोंखो उन्दैयाव सोलोंनानै लाखिनायखौनो दासिमबो गोसोआव दं बेनिफ्राय बर' एलबाम नायबाय थायो आं बर' फिल्म नायो साबटाइटेल नायो बेनिफ्रायनो आं बर' भाषाखौ रोंबाय जोंनि गोसोआ जुदि जोंनि थैया जुदि जों माबा मोनसे बाथ्राखौ भावखौ जोङो बुजिनो लुगैदोंबा अट'मेटिकलि जों हाखायो खालि जोंनाव सोलोंनो लुबैनाय थैल' जानांगौ गोदौनांगौ थैया होमबानो रोङो थेंक इउ मिनाथ' नोंथांनि बे सोदोबा आंनि गोसोखौ बिराद मोजां सुग्लाय होबाय होमबालाय ब्रेकफास्ट खालामहैनोसै ना नोंहा बांद्राय बिदि गसंबायबो थाजाया नों मैयाबो गन लायालासिनो गसंदों थौदो एन्टनिय' सेनपाइ नोंखौ लानानै थांनोसै आं जागोन दे नों थौग्रो दे गारियाव गाखोहैग्रो नोंखौ बिदि गालांनो हाया नां आंनो दसेल' टाइम 2 सेकेन्ड जागोन दे जोंलारि नोंनि खाथियाव आङो दङब्लाबो नोंजों आं नुजानो हानाय नंला बेनि थाखाय आंखौ निमाहा हो आं नोंनि थांखि लानायाव आं मालाबाबो हेंथा होआ नोङो मुभन जानानै मोजाङै सोलोंथाइ लायोबानो बेवहायनो आंहा खुसि नोंल' मोजाङै थाबानो जाबाय Jinglari, this is your room, okay? And this is your roommate Swati Srivastava, and she is also from India, Delhi. So you both can stay together nicely. And if you have any problem or challenges you are facing, just inform me. Thank you, ma'am. You are welcome and enjoy your stay. हेलो मैं स्वाति हूँ मैं जंगलारी तुमसे मिलके बहुत अच्छा लगा जंगलारी मुझे भी बहुत अच्छा लगा स्वाति हम मिलके बहुत पढ़ाई करेंगे हाँ क्यों नहीं हम इसलिए तो आए हैं इतनी दूर उम्मीद करते हो हम दोनों अच्छे से बनेंगे खूब मजे करेंगे हाँ हम आपको कल मेरे दोस्तों से मिलवाएंगे ठीक है जंगलारी ये वाला बेड में तुम सोना और ये वाला बेड मेरा है ठीक है मैं तुम्हारे लिए खाने के लिए कुछ लाती हूँ तब तक तुम फ्रेश हो जाना ठीक है थारैनो मोनफैमारबाय आं ओमफ्राय नै आइनो कल खालामनोसो बावबाय आंहा थाबैनो जापाननि नाम्बारखौ हरनांसिगोन आं आइनो नङाबा बिसोर आंखौ लानानै सिन्था जाबाय थागोन